पद्मजरा बासबारिनिफ्राय आराम्भ खालामदोंमोन जोंनि हाखौ मोनफुंनो थाखाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान जारिमिन जानो नागिरदों आरो बे जोंनि हाखौ रैखाथि होनोनो पद्मजरानिफ्राय दिनै आराम्भ खालामनांदों बासबारिनिफ्राय आराम्भ खालामफिननो गोनां जादों आरो बे जुजिनाया जागायबाय आरो बे जालांबाय थागोन बे जोबनाय नङा जेब्लासिम जोंनि हाया रैखाथि मोना बे आन्दोलना थांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा खोथा होदों खालामबाय थागोन मदद खालाम थांदों हाया बयनोबो नांगौ बे हानि थाखायसो दावहा नांदों बे हाया जोंनि बिनि थाखायसो बे राजनीतिक षড়यन्त्र गैया दिनै बे बेरगाव समस्तिनि मोनसे कार रेलि आरो जयनिं हाबाफारि जादों दा बेयाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों जों क'क्राझारनिफ्राय फुङावनो सफैनानै रायजो राजाफोरनि जे उत्साह बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों बिनिफ्राय बुजिनो मोनो दिनैनि जे जात्रा बे बिजय जात्रा देरहासारनायनि जात्रा जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बेरगाव समस्तिखौ जे देरहाफिनसिगोन बे मोनसे फोरमान जाबाय आरो बेवहाय दा जाय EM दं दावबायसा बिथाङा जेनसिगोन बे रोखा फोरमान जाबाय दिनैनि जे रायजो राजाफोरनि जयनिं जानाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाय बेनो फोरमान खालामो आरो दिनै जों आसा खालामदों उदालगुरि जिल्ला हिसाबै 10टा समस्तिनि गेजेराव जोंनि दिनैनि तारिखआव 6टाया देरहानानै दङ आरो बारायबावनायनि मोनसे खाबुआ दङ मुथते जों 27टा समस्ति क'क्राझारनिफ्राय आराम्भ खालामनानै 40टानि गेजेराव 27टा समस्तिया देरहानानै दङ जा अलरेडि मेजिक नाम्बारा जोंहा माने पार जानानै दंखायो दा सरकार जागोना निर्घात दिनैनि तारिखआव प्रमद बर'खौ रावबो मोजां मोनला दिनै नोंथांमोना नुबाय थादों ससियेल मिडियायाव हाहुखौ लानानै दावराव खालि क'क्राझार पर्बजरानिल' बाथ्रा नङा नोंथांमोननि उदालगुरियावबो लामाफारायाव जादों चिराङाव जादों बाक्सायाव जादों दिनै माबायाव जादों तामुलपुरावबो जादों दिनै जेरावबो दिनै हानि दावराव उच्छेदनि दावराव दिनै बेबादि जाबाय थादों आरो लोगोसे साख्रि बाख्रिनि खोथा इन्टारभिउआव फाथियो रिजाल्ट गैया दिनैसिम बिथांमोना दिनै 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनायनि नामाव 500 जन मानसि 50 जन मानसिनो साख्रि होनो हायाखै दिनैहाय बिथांमोना थगायनाय फारि फारि थगायनाय अरुणोदय होनायनि नामाव थगायनाय आइजोफोरखौ मिथिङाव लेंलाङो सेक होनो होननानै दिनै लेंलाङा आइजोफ्राबो रागा जोंदों दिनै बेबादिनो गासिबो बिथिङाव थगायनाय दिनै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि नामाव थगायबाय स्कुल कलेजथ' प्रभिन्सियेलाइज जादिया बेखौ बुंनानै लाब गैला माने बिटिआर एकर्ड हिसाबैनो दिनै फैलार जाबाय बिटिआर एकर्ड माने दिनै बिदै गला जाबाय आरो मालाय नुनो मोनदों गोजौ सोलोंथाइ लानाय लाइमोनफ्रा BPF दोलोआव लोब जयनिं जाफैनायखौ मा खारनाव BPF दोलोआव सरकार गैयाबाबो जयनिं जाफैदों दा बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFआ देरहाखासिगोन गतिके नों देरहानाय राजनीतिक दलजों थायाबा जेननायजों बोरै थानो गोदोनाय नावाव सोर गाखोनो सिनस्रि बायनाय गरायखौ रावबो दाब्राया ओंखायनो दिनै UPPLआ सिनस्रि बायबाय बे नावा गोदोबाय बैथा गैयै नाव रावबो गाखोआ दिनै लेखा गोरों सेंग्राफोरा मानो जयेन जादों दिनै बे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनजों दिनै प्रमद बर'आ गेलेबाय थादों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै बिथाङा पलिटिकेल सन्त्रास खालामनानै पलिटिकेल टेररिस्ट खालामनानै दिनै गुलि गावाखै खिन्थु साख्रि बाख्रिनि लब देखायनानै दिनै बिथांमोना धंस खालामजोब्बाय 5 लाख साख्रिनि नामाव दिनै बिथाङा गुलि गावनानै होदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि बिखायाव दिनै बे साख्रिखौ आसा खालामै 5 बोसोर जोबलांबाय दिनै जों जुरुला जालांबाय दिनै पलिटिकेल टेररिस्ट सासे मास्टार माइन्ड पलिटिकेल टेररिस्ट होनोबा बे दिनै BTC आव प्रमद बर'आ खालामगासिनो दङ बे टेररिस्टखौ जों जायगा होनो नाङा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा खौसे ओंखारनांगौ दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि दिनै जोंनि फरायसुलिफोरनि जिउजों गेलेदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लेखा साप्लायनायनि नामाव दिनै दिल्लीनि कन्ट्रेक्टर दिनै सोरबा महित जैननि आरो बिथांमोननि लोगोफोरनो दिनै लेखा गांसेनि दामखौ 500 थाखाखौनो 15,000 दामाव दिनै बिथाङा बायनानै दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ दिनै बेफारसो खालामबाय थादों दिनै गोबां दङ बेबादिनो इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ स्पर्ट्सआव हरनानै बाहायनानै जानाय ISPLआव बाहायनानै जानाय आरो नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लानि दिपेन बर' एबसुनि आफादगिरिया बे ISPLनि नामाव कौटि थाखा लुथिनाय दिनै प्रमाना दङ दिनै बिथाङा बुंदों बिथांनि जे बे दिपेन बर' एन्ड हार्डवेयर इन्टारप्राइज नाम लाफ्लानानै 3 कौटि थाखा बख'नाय जों दिनै नुबाय थादों आरो दिनै बे उदालगुरि टाउनाव हटेलाव दोननाय माबा दोननाय ओंखाम जाहोनाय नामाव 3 कौटि थाखा बख'नाय दिनै जोंनि आखायाव प्रमान दङ दा बेनि थाखाय बुंदों दिनै एबसुनि सासे आफादगिरिया दिनै सासे कन्ट्रेक्टरसो दिनै डिपुटि चिफआ दिनै BTC ना दिनै माने दिपेन बर'सो गबिन्द बर' नङा गबिन्द बसुमतारी नङा दिनै बिथाङा राजनीतिकसो सालायगासिनो दं एबसुखौ दिपेन बर'आ सालायाखै एबसुखौ पलिटिकेल लिडार UPPLनि लिडारफ्रासो सालायगासिनो दङ दिनै बेखौ जों नुनो मोनबाय थादों दिनैहाय हानि दावराव पद्मजरायाव जेरावबो हानि दावराव दिनै बेवहायबो माखासे दिनै दालालिफ्रा